आर'नाइ 5G इउटुब नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनै जोङो सावरायगोन गभर्नमेन्ट स्किम प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण पाक्कानि न'नि मोनसे बिग आपडेट ओंखारनानै फैदों। जोङो बे आपडेटखौ सावरायगोन आरो मोनसे मोजां खौरां बेनो जाहैबाय गोबाङानो सोंहरबाय थादों जोंनि BTCनि जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुप जयेन्ट ग्रुप दं महिला उद्यमिता अभियान स्किमनि बेनिफिसारि जाय बिथांमोना एप्लाइ बानायनानै दोनदोंमोन। BTCनि रां सोनायखौ गोबाङानो सोंहरबाय थादों। बेनिनो गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे फाइनाल आपडेट रां सोनायनि फाइनाल आपडेट अफिसियेल एनाउन्स खालामनानै गभर्नमेन्टआ होबाय। डाइरेक्ट CM बिथाङानो बुंदों नोंथाङा बे BTCनि महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ माबे समस्थियाव बेसेबां तारिख खालि बेसेबां डेट खालि रांखौ नोंथाङा मोननो हागोन बेनि एनाउन्समेन्ट खालामनानै होदों। रां सोनायनि जोंनि BTCनि समस्ति वाइज बेनि जोङो आपडेटखौ नायगोन। जोबोर मोजां खौरां, नोंथांमोना 10,000 रां मोननो थांगासिनो दं। आं दा भिडिअनि जोबनायथिं नोंथांनि समस्तियाव रांखौ माब्ला सोगोन बेनि आपडेटखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन। आरो मोनसेया जाहैबाय नैबे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण बेनि आपडेटआ जाहैबाय नोंथांमोना जुदि प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण स्किमनि थाखाय दाख्लैबावै जि सार्भे बानायबाय फार्स्ट सार्भे जाय बिथांमोना फार्स्ट सार्भे बानायजाबाय आरो फिन खेबसेबाव रिसार्भे दाब दाब जायगायाव फैफिनदों। जोंनियावबो रिसार्भे फैफिनदों। जों बे रिसार्भेनि बागै जोङो एसे आपडेटखौ नायगोन। मानो होनोब्ला गोबां बेनिफिसारिफोरा सोंहरदों रिसार्भेया मानि थाखाय फैफिनदों, बेखौ बानायाब्ला मा जागोन, न'खौ मोनगोन ना मोना बा आइडिखौ मोनगोन ना मोना, मानि थाखाय फैदों जोङो बेखौ नायगोन। आरो गोबाङानो दाख्लैबावै जि वेटिं लिस्टआव थानाय लास्ट सार्भेनि दाख्लै जि रां सोबाय बे रां सोनायाव गोबाङानो बे न'नि रांखौ दासिमबो मोननो हायाखै। गोबाङानो सोंहरदों राङा मानि थाखाय हाबाखै। जाय बिथांमोना नैबे गोदान आइडिखौ मोननो थांगासिनो दं नोंथांमोननिबो आं मोनसे आपडेट इम्पर्टेन्ट आपडेटखौ खोन्थाहरगोन। जुदि नोंथाङा प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण स्किमनि नोंथाङा न'खौ मोननो सानदों बा रांखौ नोंथाङा मोननो सानदों, नोंथाङा माबोरैहाय मा खालामोब्ला रांखौ मोननो हागोन जेब्ला गभर्नमेन्टआ सोयो, जोङो बेनि A to Z आपडेटखौ जोङो नायगोन। जुदि नोंथाङा बेफोरबायदिनो गभर्नमेन्ट स्किम डिजिटेल खौरां जुदि नायनानै मोजां मोनबानो जाबाय। दानिया जोङो महिला उद्यमिता अभियान स्किमनि रां सोनायखौ जोङो भिडिअनि जोबनायथिं नायगोन। फाइनाल जोंनि BTCनि समस्ति वाइज डेट बेनि एनाउन्समेन्टनि जोङो आपडेटखौ दा भिडिअनि जोबनायथिं नायगोन। दा जोङो सावरायग्रोनि नैबे न'नि आपडेट। प्रधान मन्त्रि आवास योजना आइडि गोदान बानायनायनि रिसार्भेनि जों आपडेटखौ नायग्रोनि। गोबाङानो सोंहरदों बे रिसार्भेनि लिस्टखौ बोरैहाय मोनगोन, सोरनियाव सोंबा मिथिना मोनगोन आरो बानायाब्ला मा जागोन आरो मानि थाखाय फैफिनदों, बेफोरबायदि गोबाङानो सोंहरदों। बे जाहैबाय आंनियावबो फैदों बे रिसार्भेया, आंबो बानायदोंमोन न'नि आइडिखौ, आंबो गोदानखौ बानायदोंमोन, आंनियावबो फैदों। आरो आङो GRS दाख्लै जि फैनाय रिसार्भे सानथाम सानब्रै जाबाय आंनियाव बानायलांदों। आं बेयाव रोखायै सोंनानै लाखिदों। मानो होनोब्ला बे रिसार्भेया जाहैबाय गभर्नमेन्टनिफ्राय आरो खेबसे चेकिं खालामबावदों फाइनाल आइडि न'नि थाखाय। मानो होनोब्ला गोबाङानो क्राइटेरिया मिलाया, बिथांमोनानो बानायदों, पाक्कानि न' थानायफोरा बानायदों, बेफोरबायदि गोबां मोनहैदों गोजौ लेभेलाव मोनहैदों। बेनिखायनो आरो खेबसेबाव रिचेकिं खालामनो फैफिननाय बेफोरबायदि बाथ्राखौ खोथादों। बेनि थाखायनो दा गासैबो समस्ति जाय बिथांमोना दाख्लै गोदान आइडिखौ बानायबाय बिथांमोननि न' थांनानै जाय बिथांमोना एसे सासपेक्ट बिथांमोननि न'खराव थांनानै आरो खेबसे रिचेकिं बानायफिनदों। दानिया रिचेकिं बानायनायाव नोंथाङा फाइनाल जुदि बानायनो हाबाय, नोंथांमोना फाइनाल आइडिखौ मोननो हागोन आरो नोंथांमोना न' मोननो हागोन। आरो बे रिचेकिं बानायनायाव जुदि नोंथाङा एसे बेले बेजे नोंथांनि इलिजिबिलिटि क्राइटेरिया दङ, नोंथांमोना मोननाय नङा, आइडिखौ मोननाय नङा, नोंथांनि आइडिया केन्सेल जागोन जुदि गाइडलाइन क्राइटेरिया जुदि मिलायाब्ला। नोंथाङा दानिया बे लिस्टखौ बोरैहाय मोनगोन, रिसार्भेनि लिस्टखौ बोरैहाय मोनगोन, सोरनियाव सोंनानै नोंथाङा मिथिगोन, आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरनि। नोंथाङा बेखौ
PCDCनि चेयारमेन PCDC चेयारमेन बा ब्लगाव थांनानै नोंथाङा बेनि बागै खौरां लाबानो जाबाय। जुदि नोंथाङा बे दाख्लैबावै न'नि गोदान आइडिनि सार्भे बानायजाबाय, नोंथांनि बे नामा रिचेकिं जि सार्भे दा सोलिबाय थादों आरोबाव रिचेकिं बेयाव फैफिनदों नामा, बेखौ नोंथाङा ब्लगाव बा चेयारमेन PCDC चेयारमेनाव खौरां लाबानो जाबाय। नङाब्ला खिन्थु नोंथाङा फाइनाल आइडिखौ मोननो हानाय नङा। बे रिसार्भेनि आपडेटआ बेखिनियानोमोन। दानिया जोङो सावरायगोन बेनिफिटखौबो गोबाङानो सोंहरदों बेसेबां मोनमारो। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनखादों फाइनान्सियेल एसिस्टेन्ट, बेयाव रांखौ मोनथाम किस्तियाव हरनाय जायो। फार्स्ट इनस्टलमेन्ट, सेकेन्ड इनस्टलमेन्ट आरो लास्ट थार्ड मोनथाम किस्तियाव हरनाय जायो। जाय बिथांमोना प्लेन एरियायाव थायो नैबे 1,20,000 मोनो, आरो जाय बिथांमोना नैबे हिल एरिया, डिफिकाल्ट एरिया, IP डिस्ट्रिक्ट, हिमालयान स्टेट, नर्थ इस्टार्न स्टेट एन्ड इउनियन टेरिटरिस, जम्मु काश्मीर, जाय बिथांमोना बेफोरबायदि एरियायाव गोग्लैयो, जोंनिया नर्थ इस्टार्न स्टेटआव गोग्लैयो, बेफोरबायदि बेनिफिसारिफोरा 1,30,000 मोनो। नैबे जोङो 1,30,000 बेखिनि रांखौ जोङो मोननाय जायो। जों दानिया बेखौ नायबाय। बेनि उनाव दानिया रां हाबिनि प्रब्लेम बेनो जाहैबाय, दाख्लैबावै रां सोबाय, वेटिं लिस्टनि दाख्लैबावै रां सोदोंमोन आसामाव 3,80,000 बेनिफिसारिफोरनो दाख्लै रां सोना हरबाय, नाथाय राङा गोबांनियानो हाबाखै। मानि थाखाय हाबाखै? नोंथाङा चेक खालामनांगोन नोंथांनि आधारजों बा नोंथांनि जब कार्डजों लिंक दंना गैया, आरो आधारजों बेंकजों लिंक दंना गैया, बेखौ नोंथाङा चेक खालामथारनांगोन। जब कार्डखौ नोंथाङा चेक खालामबानो जाबाय आधारजों आपडेट जादोंना जायाखै, आधारजों लिंक जादोंना जायाखै, आरो आधारजों नोंथाङा बेंकखौ चेक खालामबानो जाबाय आधारजों बेंकजों लिंक जादोंना जायाखै। बेफोरबायदि सिस्टेम जायनिया जायाखै, बेफोरबायदि लिंक जायाखै, जाय बिथांमोना नैबे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण दाख्लैबावै जि रां सोबाय, बेयाव जुदि नोंथाङा सिलेक्ट जाब्लाबो रांखौ मोननो हानाय नङा। बेनि जाहोनावनो गोबांनि बेंक एकाउन्टआव राङा हाबाखै। बेबायदि प्रब्लेमनि थाखायनो राङा हाबाखै। बेनिखायनो जाय बिथांमोना दा गोदानै आइडि बानायदों बा आइडि मोननो थांगासिनो दं, नोंथांमोनाबो गावबागावनि जब कार्डजों आधारजों लिंक बानायबानो जाबाय, आरो नोंथाङा आधारजों बेंकखौ नोंथाङा DBTखौ एक्टिभ खालामबानो जाबाय। KYC होनानै नोंथाङा बेखौ एक्टिभ खालामबानो जाबाय। दानिया रोखा जाबाय। दानिया जोङो महिला उद्यमिता अभियान स्किमनि रां सोनायनि जोङो আপডেটखौ নাইনি। এতিয়া ৰাইজক মই আৰু এটা ভাল খবৰ দিব খুজিছো। আমাৰ বিটিআৰৰ ৰাইজে মাজে মাজে চিন্তা কৰি থাকে যে আমি লাখপতি দিদিৰ 10,000 টকাটো কেতিয়া পাম। মাজে মাজে চিন্তা হৈ থাকে না নাথাকে? কাক কাক 10,000 টকাটো লাগে হাত দাঙকচোন, কাৰ কাৰ নাম আছে? বাপৰে, ওদালগুৰিতো হাত দাঙিছে, বাক্সাতো হাত দাঙিছে, তামুলপুৰতো হাত দাঙিছে, চিৰাঙতো হাত দাঙিছে। আপোনালোকে জানি ভাল পাব যে কেইদিনমান আগতে তামুলপুৰত হাগ্ৰামা মহিলাই ডাঙৰীয়া, মই, আমাৰ বিধায়ক EM সকলে গৈ তামুলপুৰত আমি 10,000 টকাটো বিতৰণ কৰি আহিলো। এতিয়া 13 ডিচেম্বৰত গোসাইগাঁৱৰ বাইদেউসকলে 10,000 টকাটো পাব। কোন কোন গোসাইগাঁৱৰ পৰা ইয়াত আহিছে হাত দাঙক। বঢ়ি, আপোনালোকে সকলোকে গৈ কৈ দিব। 17 ডিচেম্বৰত দতমাৰ বাইদেউসকলে পাব 10,000 টকাটো। দতমাৰ পৰা কোনে কোনে আহিছে? বঢ়িয়া। এনে বাপৰে, ইমান আহিছে দতমাৰ পৰা। আপোনালোকক 13 তাৰিখে গোসাইগাঁৱত হাগ্ৰামা ডাঙৰীয়া আৰু আমাৰ জয়ন্ত মল্ল বৰুৱা ডাঙৰীয়াই গৈ 10,000 টকাটো বিতৰণ কৰিব। দতমাটো 17 তাৰিখে বিতৰণ কৰিব। আৰু এনেকৈ আমি জানুৱাৰী মাহৰ 20 তাৰিখৰ আগতে সকলোকে বিটিআৰত আমি 10,000 টকাটো পোৱা কৰি দিম।